हे गाइस, गिबि गिबियावनो आंनि जिन्टु बड' ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे गासैखौबो बरायनाय जालायबाय। दिनै न'आव रावबो गैया, हाम संना जानांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। दाबाव थौदो, बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामसै। गिबि गिबियावनो जों दा माइरंखौ लाग्रोनोसै, ओमफ्राय सुनोसै। थौदो, सुनोसै। जानायबा दंखलाव लांनोसै। गिबि गिबियावनो दा माइरं सुग्रोनाय खालामफैबाय। गिबि गिबियावनो माइरंनि दा माइरं सुनोसै। खाफाल मा जाबावगोन बे संसारा आंनियालायलाय, हिनजावफोराबो गारबाय थायो, मा खालामनो? दा संनो जोङो बरियासे स्टार्ट खालामनोसै। माइरं सोनोसै नैबेयाव, दा बरियासे संनोसै, बेनिफ्राय जानानै उरनो थांसै। र' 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 ओंखाम संनाय नोंथांमोना गासैबो नायनांगोन माबायदि सङो आङो। लाब्रा सङो आं, लाब्रा खामखौ बेदरदो बरियासे जानोसै, उरना थानोसै। गोसोबोथ' गैखायानोखा, बरियासे जानो उरना थानोसै। माथो खालामनो दुखुथिया जिउआव। दाबादियाव नोंखौ मोन बोरै जाखो? ओइ, जायाखै, लाखिथ'। फाइनालि दा गेस जलायबाय आरो ना, ओमफ्राय दा खाम संनोसै। इयाव होनानै ओमफ्राय आरो दंबावो नास्ता बायनि सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नों? नोंखुनजोआ हले संनो खावनो गोरों, बिहामजो नागिरबायो। हाबाब सना, लेखा फरा रोंनायजोंल' जाया, बिसिनि सुखांनोबो रोंनांगोन। दा जोङो फाइनालि ओंखामखौ जाना फैबाय आरो ना। बेनिफ्राय दा आं मोनसे ओरैनो गान नोंथांमोननि सिगाङाव ओरैनो मोननैसो गान खोनासंनो थाखाय आखायाव लादों। आंनि गारनायाथ' बारा मोजां नंखाया, गगा मोनना दों मोनसे। नोंथांमोना भिडिअखौ नायना सानदों। मा गान रोजाबग्रोनांगौ गाइस? फार्स्टआवनो खिथाहर, कमेन्ट खालामना खिथाबाथाय मोजां जासिगौमोन। र' दे, गानखौ होग्रोनोसै होनबा न'। फार्स्टआवनो ज्रावखौ होग्रोनोसै। ज्राव ज्रावा ज्राव ज्राव अखा हादैयाव, थिं थिङा थिं थिं सान्दुं गोसायाव, जौ रोसि लोंनो होननाया, दाउला खासि जानो होननाया, रंजा रंजा थांबाय थानायावनो एदावना लाना बिसिजों होदाव जायो। मोनाबिलि जाबा फैफिननायनि समाव माइब्राया गाखोबाय आंनि खर' साया। बांद्राय मोजां रोङा नै, रोङा, एसे एसेल' जागोन। बिदियाव मायबा मायबाल' रोङो जागोन। मा गान रोजाबनांगौ एबारो? गोसोखांदो गाइस, गोसोखांनि मा गान रोजाबनाय गाहाम जागोन। आइडिया। दिल हुम हुम करे घबराई, घन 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 करे खर जाई, एक फूल सा पानी की कभी आँखियों से गिर जाई। दिल हुम हुम करे। मागा रोजाबनांगोन लाखिथ'लायो। एबार खिन्थु देनजारसै, जायखौ बुङो रिमाल दुखुनि। नोंथांमोनाथ' मिथिखागौ रिमालनि गानखौ माबायदि जायो, रमान्टिक सं। वाव, होमबा होनोसै सुरु। नोंनि अनगा थांना थानो हागोन ना हाया जाखो? जायहा गोथार अननायजों खेबसे नेवसि जाफेरबाय, बिसोर मोनथियो बेसेबां दुखु मोनो। एबार मोनसे गान रोजाबबावनि। सान गोरलै बादि ददेरे नोङो, गेवलां बिबार बादि जारौ रौ नोङो, मानो एसेबां हायनारि नोङो? है, गाबबाय गाबबाय गाबबाय। स'। मा बुंनो नोंसोर सिगाङाव दा भिडिअ बानाय बानाय थारमाने जोंनिया थारमाने माइरंखौ थारमाने संनायाव दैखौनो बावगारदो। मा होनदों जि मोनामदों। खेवनो इखौ थिखांना सामस दोले, सामस दोनो। बोरैबा थिखांनांगो। ओइदि इदि थिखां थिखां थिखां। स्टप। मा? फार्स्टआव मारै जाखो ओंखामा? माबायदि जादों नोंथांमोना नायनो हागोन। खामखौ माने जोङो भिडिअ खालामै खालामै थारमाने खामाव दै होनो बावनानै फाग्लासो। माइला शिट। Oh बेटा, मौज कर दी, हाँ, मौज कर दी, वाह बेटे वाह। नायलाय। अरे गाइस। वाह शेर हुआ तुम तो, अरे तुम तो बड़े हैवी। दै दैबाय जाबोगौ खालामनाया आं। Try. नै खाम संदो दैखौनो बावगारदो फाग्लासो। दा मा? मा इखौलाय दा मारै जानो हागोन देलाय नोंथांमोना कमेन्ट खालामना हर गाइस, कमेन्ट खालामना हर नोंथांमोना मा जागोन। आया आया सिथोब। सिङाव खनसे सिङाव। नै तेरे मेरे गल्लाई होगे मोसे। स' फाइनेलि नोंथांमोना नायनो हागोन आरो फार्स्टआवनो नायनो हागोन नै माबायदि जादों। नै जों भिडिअ एसां साफा खालामै खालामै गान रोजाबलायबाय हिटआवनो मायबा जालांबाय। ए भगबान, इखौलाय जासो जानो हागोन। गोदान सफैनांसिगोन आरो। ए सामस। सामुस तामुस बेन्थारलांदोंनो आय। दा नोंथांमोना नायनो हागोन नै जोंनिया हुखुबाय थादो, खामफ्लेजोबलांदो, खामफ्लेजोबलांनानै आरो खनसे हुखुफिनदो। दा आरो संफिननोसै खनसे आरो दा माइरं सुफिनलायनोसै खनसे, नेक्स्ट ओमफ्राय आरो संफिनलायनोसै। होमबा भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो। दा नै आरो खनसे माइरं सुफिननोसै, खनसे माइरं सुलायबाय। दा नोंथांमोना नै कुकारखौ आधा घन्टा हुखांनायनि उनाव माबायदि जादों कन्डिसन नायनो हागोन। नै माइरं सुफिनसिगोन आरो नेक्स्ट। दा माइरं सुलायबाय, दै नायगोन एबार। दै होआलासिनो माबायदि जायोमोन, दै होबा माबायदि जायो नायनो हागोन नोंथांमोना। ओहो मोजाङो। जाखानोसै। खोब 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 खोबनो खोब। वाह, देनजारसो एक्टर खादों मासिला एक्टरा। दा आरो नेक्स्ट जालायबाय, खनसे संलायबाय आरो दायो। थ' गाइस, जों भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय, मानो होनबा नोंसोरथ' नुखाबाय मा जादों जोंनि कन्डिसनखौ। मा माबा जानाय लोंनाय खिथिबावनो आरो खामानो खामजोब्बाय आरो मा जानाय खिथिबावनो। ओमफ्राय आरो नोंथांमोना जुदि सोरबा जाफेरबायबाथाय कमेन्ट खालामना खिथाहरदो। ओमफ्राय आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। टाटा।